गिबिसिनथारानो आङो अनसुला फोरबो जिसुखौ आरो आइथा मारियाखौ गिबि गिबियावनो हामबाय आरो बाख्नायदों। आरो बेजों लोगोसे आदा दैमालुखौबो आंनि गोसो मैगंनिफ्राय हाजासे हामबाय बावलायनायखौ थाहरबाय। आरो बेजों लोगोसे आगै आलफनसा बिनानावखौबो आंनि मैखुननिफ्राय हाजासे हामबाय आरो बाख्नायनायखौ थाबाय। दिनै आं बेवहाय 13 थारिख गाफैनाया देर बोसोरसो बारबाय। दिनै बेयाव आं फैनानैहाय गोबांथार गोजोननायखौ मोन्दों। मानो होनबा आंनि न'खरावबो गोबांथार गुलाय गुजायमोन, नांलाय खमलायनिफ्रायबो गोबांथार गोजानाव थागासिनो दं। आरो बेबायदिनो आंनि न'खराव गोबांथार जाथायफोर जालांबाय, नाथाय जाथायफोर जालांब्लाबो आं गोबावखौ बुंलिया। खनसे नङाबा खननै आङो बेबायदि सिगांबो बुंखांखाबाय आरो दिनैबो आं बे खोथाखौ आं बुंनो सानाखैमोन, नाथाय आंनि गोसोआ मानियाखिसै। जेब्ला बै समाव आङो मास मोननै मोनथाम मोनब्रैसो जायोब्ला बे समावहाय आङो बेयाव फैनानै बिराद गोजोननायखौ मोन्दों आरो आं दाबो बिराद गोजोननायखौ मोनगासिनो दं। आंनि मोदोमावहाय मोनसे बेरखांनाय बायदि थिफुनाय बायदि आंनि मोदोम गंसे बेराम जायोमोन। बे बेराम जानाय समाव आङो दिनै गावलिया मुलिफोर बेफोरबो लायोमोन, ओमफ्राय हामनाय बायदि जायो, ओमफ्राय जाफिनो। ओमफ्राय बिदिनो आं डक्टरनाव थाङो, ओमफ्राय डक्टरनाव थांनायाबो डक्टराबो जे एलार्जि होननानै बे मुलिखौ आंनो हरोमोन, बिजि ओमफ्राय टेब्लेट बेफोरबायदिखौ हरोमोन, जाब्लाबो खामानि होआखैमोन। नाथाय बेयाव 13 थारिख गानायनिफ्रायनो दिनै आंनि देहाया मोजाङाव मोजां फैबोगासिनो दं। सानाय सुनाय बिदिनो सिथर जानाय मानलु मानला जानाय, नाथाय बे फंसे खोथाखौ आङो टेस्टिम'नि होनो सानब्लाबो आं बावलांना थायो, नाथाय गोसोआ मानियासै। दिनै आं बे टेस्टिम'निखौ होथारनांगोन बिदिनो होनो सानो, ओमफ्राय बिदिनो आं थाङो। थिग बेबायदिनो हामनाय बायदि जानानै दिनै आंनि बे थिफुनाय बायदि बेराम जानायफोरा सिथरफोरा सम सम जाफिनबाय थायो। आं सानबाय आं ओरैबाबो सानसेबाबो आं टेस्टिम'निखौ होफिनखानांगोन, नङाबा आंनि बे बेमारा जाफिनथारगोन होननानै आंनि जिउआव बेबायदि मोनसे साननाय फैबाय आरो। बेनिखायनो आं दिनै बेखौ टेस्टिम'नि होथारनांगोन होननानै आं बेयाव गसंनाय जाबाय, जाहाथे इसोरा आंखौ मोजां खालामलांगोन आरो आंनि न'खरखौबो आरो आंनि गासै बेमारफोरखौबो। बेनिखायनो रोजा रोजा हामबाय होदों। दिनै बे आगै आलफनसानि बिबार बावनाय लांनाय बे बिबारखौनो आं लांनानै आसिस दै होनानै फुदुंना लोङै लोङै दानि आंनि बेमारफ्रा बे थिफुनाय बायदि बेमार जानायफोरा बे गासैबो दायो गैया, बेफोर सिथरा गैया। ओमफ्राय सम सम जानो नागिरो, बे जानो नागिरनाया जाहैबाय आंनिनो बे टेस्टिम'नि होयैनि थाखायनो बे बेमारा जाफिनगोन नामा बेबायदि मोनसे आसा साननाय दं आरो। बे साननायखौ लानानैनो आं दिनै बे खोथाखौ आं बुंनाय जादों, जाहाथे आगै आलफनसाया आंनि थाखाय आरोबाव बिसोना होयो आरो आं गोख्रों देहाखौ मोननानै आरो बिनाय फोथायनायाव जेब्लाबो आं आग बारायलांनो हायो, बे मोनसे मिजिं आरो फोथायनाया आंनि गोसो मैखुनाव दङ। बेनिखायनो हाजासे हामबाय होदों आगै आलफनसाखौबो। आरो दिनै आंनि न'खरावहाय गोबांथार गिथाव बाथाव जाथायफोर जायो। दिनै आंनि न'खरावहाय सम सम मालफ्रा गोमाना थायो, मालाबा मुलिफ्रानो सखानि मुलि लाबोना दोनफैनायफ्राबो मोसा मोसि गोमानानै थायो। नाथाय बे गासैखौबो आं इसोरनियाव गथायो। दिनै जानो हागौ मानसिखौ खालामबा खालामथों, नाथाय जिउखौ मोना। नाथाय आंनाव गिनायबो दंमोन सिगां, नाथाय बेयाव 13 थारिख गानायनिफ्रायनो आंनि गिनायफ्रा गोमालांगासिनो दं। मानो होनबा आंनियाव गिनायबो दंमोन, बेयाव फैयै फैयै फैनानै आंनि गिनायफ्रा गोजान जालांगासिनो दं। आंनि गोनां बिनायफ्राबो एसे गोरा जागासिनो दं। बेनिखायनो हाजासे हामबायदों जिसुखौ आइ मारियाखौबो आगै आलफनसाखौबो। थिग बेबायदिनो आं गोथार जुलिफोरखौ मोननानै आंबो फोथायनायाव गोगोम जालांथों। आरो थिग बेबायदिनो दिनै आंनि न'खराव गिलु बालु जाथायफोर जायोमोन, मालाबा गारहाफोराव थांनानै फिथिगम जिबौफ्रा बानानै फानफबनानै थाहैयोमोन। आंनि न'आव मास मोनसे मोननैयानो मोजां थायामोन, गिदिर गिदिर जिबौ हाबहैयो, मिथिया अबेनिफ्राय बेबायदि जिबौआ थांनानै सोमोनांथाव खामानिफोर जाबाय थायो आंनि न'आवहाय। बे गासैबो आं इसोरनियाव गथायो, इसोर हायै जेबो गैया, बेनिखायनो मा खालामो खालामलांथों होननानै आं बेबायदि सानना थायो। आरो इसोरनियाव अनसुलि आइथा मारिया रजालिजों लोगोसे आइथा मारियानो आं गथायो। दिनै आंनि न'खराव गोबांथार जिबौ हाबबोबाय, मास मोनसेयावनो मालाबा खननै खनथाम बेबायदि जिबौ गिदिर गिदिर हाबो, मालाबा गारहाफ्रावनो फाननानै बेफोरबायदि जिबौ फिथिगमफोरा बिदि थाहैयो आरो मोसा मोसि थाहैयो। बेखौबो आं बुथारनो मोन्दों, न' खाथिनि मानसिखौ लाबोनानै आं बुथारदों आरो। ओमफ्राय बिदिनो बिराद जिबौ हाबहैयो। ओमफ्राय दा आदाया सानसेखालि होनदों, नों जायनि न'खरावहाय जिबौफ्रा हाबो नैबे क्रुसखौ लानानै थां होनदों। आं बे क्रुसखौ दायो लानानै दोनहैयो। बे क्रुसखौ लांनायनिफ्राय दिनैसिम आंनि न'खराव जिबौआ हाबनो हायाखै, दिनैसिम जिबौ हाबनो हायाखै। नङाबा आं बे जायगायाव आं थानो हागोन ना हाला, बे न'आव आं हाबनो हागोन ना हाला, आंनि साननाया बिदिल'मोन। ओमफ्राय गिनाया बे समाव दंबायोमोन आरो, नाथाय आं दायो गिनाय होननायखौ आं एसेबो मोजां मोनला। गिनाया समाव फैनो नागिरा, आं गिनायखौ आङो गिनायजों गोजान खालामो आरो गिनायफोरखौहाय बेबायदि आरो। ओमफ्राय दिनै बे जिबौआ बे क्रुसखौ लांनायनिफ्राय बे जिबौआ आंनि उनाव दिनैसिम हाबाखै, बे जिबौआ बेबायदि जादों आरो। बेनिखायनो हाजासे हामबाय आरो बाख्नायदों। दिनै आं गोलावखौ बुंलिया, बेसिमखौनो बुंनानै जिसुखौ आरो आइ मारियाखौ हामबाय आरो बाख्नायो। जिसुआ बाख्नाय जाथों। जिसुआ बाख्नाय जाथों। आं गोजां बोथोर गोलोम बोथोर जिबौ हाबनाय गोबांनि न'खराव जिबौफोरा अन्दागफोर माने जागायजेननिफ्रायनो सैथाना जिबौनि रुप लानानै आदम आरो हौवाखौ जेरै आनजाद लादों, दाबो बेबायदिनो जोंखौ आनजाद लायो। जिबौनि रुपै सैथाना जेरै मानसिखौ आन्दायहोदों, नाथाय जायनि न'खराव जिबौफोर हाबो आरो बे गोबां सोरनिबा न'खराव दाखालिबो सासे आइजोआ जिबौ सौना थैबाय, जों इउटुबाव नुदों। बेनिफ्राय सोरबा जुदि जिबौ ओंखारबाय थाग्रा, जिबौ हाबबाय थाग्रा होनब्ला नैबे बेनिटेक क्रस, बे बिराद पावारफुल। बे बेनिटेक क्रसखौ जायनि न'खराव दोननाय जायो आरो बे बेनिटेक क्रस रजारि गोनांखौ जायफोर लायो आरो बेफोर अन्दागा फैफे, बेनिखायनो दिनै बे बेनिटेक क्रस दं। आरो बेखौनो जोङो सोरगिदिं न'निबो सैथानफोरनिफ्राय गाज्रि खोमसिनि बोलोनिफ्राय देरहानो थाखाय फादारफोरनि आसिस लानानै बेखौ जों फबनाय जायो बे क्रसखौ। बेखायनो जायफ्रा जुदि बे फोथायनाय दं, बे नोंनि न'खराव थानो नांगौ। दा बेनिखायनो आङो दिनै आं सोंबावनो लुबैदों, माब्लाबा नोंजों आलफनसाया भिडिअ'आव नुजादोंमोन नामा? बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? नंगौ, बे खोथाया सैथो। जेलानोखि आं बै समावहाय 2024आवहाय जिथुनाखि आं 13 थारिख गाजेनदोंमोन, गानानै बिदिनो मास मोननै मोनथाम मोनब्रैसो जालांबायमोन। ओमफ्राय जानानै बे समावहाय आङो बिबाय थायो, मोजांखौथ' आं बिनो रोङामोन, नाथाय जोंहा बिखुनजो होननाय सासे जोंना बिखुनजो दं कसारिखा, बिथांनि अननायाव आङो बे जायगायाव सफैबाय। बिथांजो पावलिना बाग्लारिखौबो आंनि गोसो मैगननिफ्राय हामबाय बाख्नायदों। बिनि अनगायै आं बे जायगायाव दिनैसिम सफैदों, बेनिखायनो रोजा रोजा हामबायदों बिथांजोखौबो। दिनै बिथांनि अननायाव आं बे जायगायाव सफैनो हाबाय, बेनिखायनो हामबायदों जिसुखौ, आइ मारियाखौबो, आइ आलफनसाखौबो। दिनै बेबायदि समाव आङो अराय सम बियो, फुङावबो बियो, खनसेखौनो सानसेयाव आं खनसेबाबो बियो आरो, आगै आलफनसानाव बियो आरो, आंनि न'खरनि थाखायबो, बे आदा दैमालुनि थाखायबो, बाजैनि थाखायबो, बिसिनि न'खरनि थाखायबो, बे आगै आलफनसाफोरनि थाखायबो। आरो आं ओरै होननानै बियोमोन, माखासे आं खोथाफोरखौ बावलांदों। बै समाव जेरै आगै आलफनसाया बे गाव बिफा इसोरनि लिंहरनाय बायदि दिनै बे बुहुमनिफ्राय गोमानानै थांबाय, हरखाबै बे जिउ गोमानानै थांबाय। दिनै बियो नोंनि थैनायाव आरो सारादुआव आं थांनो मोनाखिसै आगै आलफनसा, आंखौ निमाहा होदो, बेबायदि आं निमाहा बिदों सानसेखालि। बेबायदि निमाहा बिनायाव बियो आंनो बोर होदों आरो मोसा मोसि बे सानफ्रावबो नुजानाय बायदि समावहाय नुजायो आंजों समावहाय। आरो बेबायदिनो बेबायदि आं बिबाय थानाय समाव सानसेखालि बे बिनायावहाय फुङाव बियो आङो, सानसेयाव खनसेबाबो बियो नालाय, ओमफ्राय फुङावहाय बे आगै आलफनसानियाव आङो बिनो रोङाखिसै फुङावहाय। ओमफ्राय जिथिनाखि मोनाबिलि जाबाय, बिलिफां जाबाय, बे समाव आङो गिर्जा खालामबा गोसोखांबाय आरो, जेरैनाखि बिनायनि हाबाफारिया जोब्बाय, बिनायनि हाबाफारि जोबनाय समावहाय जेरैनाखि आं कृष्णनि हांखो होननाय समाव थाब आगै आलफनसाखौ आं गोसोआव फैबाय, आयौ आंथ' दिनै आगै आलफनसानाव बियाखिसै, आंखौ निमाहा होदो आगै आलफनसा होननानै आं एसेबाबो सुंद'यैनो बिफिनबावबाय आरो आगै आलफनसानाव। ओमफ्राय आगै आलफनसाया बे समाव मोसानाय ड्रेस, खानाय खाथबनाय, गुफुर ड्रेस, समायना ड्रेसै समायनायै बे मिनिस्लु महरैनो आंनि भिडिअ'आवहाय मोगथाङावनो नुजाबाय आरो बियो भिडिअ'आव, आरो भिडिअ'आव डाइरेक्टलि नुजाखादों आरो, एखेबारे समायना आरो एकदम भिडिअ'निफ्राय ओरै माबा ओंखारबोनाय बायदि ओरै भिडिअ'आव दम थाफैबाय। ओमफ्राय थानानै ओमफ्राय दसेल' आरो दसेल' नुजादों। ओमफ्राय हामबाय होबाय आं, हामबाय आगै आलफनसा हामबाय, आं नोंखौ नोंनियाव बिनांगौमोन, नाथाय आं बिनो बावलांदों, आंखौ निमाहा होदो होननानै आं बेबायदि बेखौ हामबाय होबाय। ओमफ्राय बे उनावहाय मिनिस्लु जानानै ओमफ्राय बेयो स्रोब गोमोरलांबाय आरो, स्रोब गोमोरलांबाय, बे मोनसे प्रमान। आरो बेबायदिनो सानफ्रामबो मालाबा आङो बिबाय थायोबा आंजोंहाय मोसा मोसि नुजायो गथ'आ,। मोसा मोसि फोनहाय फोनहाय नुजायो आरो। मानो होनबा बिराद आं बे थैनाय समावबो ओमफ्राय बेमार जानाय समावबो बिराद फैनो आफसुसमोन आरो आं, थारमाने माने आं बेयाव सफैनो हायाखै, जेनेबा गोसोआव दंब्लाबो आं बेयाव सफैनो हायाखै। सानसेखालि बे एप्रिल मासाव थैदों नामा, एप्रिलनि 4 थारिखआव थैदों नामा, बे समावबो थैनाय समावबो आङो गावनि बिसायखौ थिनहरबाय। गावनि बिसायखौ थिनहरबा बे फैदोंमोन। बे थैनाय समावबो गोथै गारनायावहाय थांसै, गिर्जा मोनहैयाबाबो थांदो होननानै आं थिनहरबाय आरो। ओमफ्राय थिनहरबा बियो फैदोंमोन फैनायालाय, ओमफ्राय गोथैखौ गारनानै थांखांनायावसो बे लोगो मोनफैबाय, बेबायदि जाबाय। थिग आरो बेबायदिनो समावबो सारादुआवबो फैनो नागिरो, बिदिनो बिराद मोदाया हेंथा होयो जोंहाखौ। बिदिनो अबावबा थांनोबा माबा मोनसे खालामनोबा मोदायानो गसंथाखायो आरो। ओमफ्राय बे सारादुआवबो फैनो हायाखिसै, बेबायदि आरो। बेनिखायनो आंनि बुंनायालाय गोबां दं, नाथाय आं बे समनि आंखालावबो दिनै बिसिमखौनो बुंनानै हामबाय आरो बाख्नायो। थिग जोंनि साफ्रोमबो जिउआव हावरिया आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै आदा दैमालुआ गावनि लोरबां देहाफोरखौ लानानैबाबो जोंनि जिउआव बावगोमानानै थानाय इसोरनि रावखौ बावगोमानानै थानाय रावफोरखौ बियो जोंखौ अरायसम फोजाखाङो। बे मोनफ्रोमबो अखाफोर थान्दुनि 13 थारिख खालारावहाय जोंखौ न'खरसे बायदि खालामनानै गावनि इसोरनि गोथां रावफोरखौ जोंनो राननानै होयो, बानजायो। नाथाय बेखौ जोङो गोसोआव लानानै जोंबो सोलिलांदिनि, जोंबो आग बारायलांदिनि। दिनै जों साफ्रोमबो जिउआव हावरिया, दिनै जिउआव हावरियानि थाखाय जोंखौ आदाया थख' थख' मोनफा मोनफा गोबांथार जोंखौ बानजायो, बुजायो। जों जिउआव हावरिया माबायदि जानांगौ, जोङो मेंनाय, जों बिबान गिलिर बाननाय मेंनायफ्रा जों माबायदि इसोरनियाव थानांगौ, जों माबायदि इसोरखौ नाजावनांगौ, इसोरखौ खुलुमनांगौ। दिनै आदाया जोंखौ गोबांथार जोंनि जिउखौनो फोजाखांगासिनो दं। बेनिखायनो साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर, इसोरखौ अनग्रा, इसोरखौ सिबिग्रा, इसोरखौ नाजावग्रा बयबो जोंनि न'खराव, बयनिबो न'खराव जोंहा दुखुआ दंखायो। जानो हागौ नोंसिनि न'खराव दुखुफ्रा माखासे सम खम, आंनि न'खराव आंनि दुखुआ जोबनो गैयै दुखु दं। नाथाय आं बे दुखुखौ दुखु साना जासे दिनै आं गोबांथार इन्टारेस्टआव थायो, रंजानायाव थायो। मालाबा बिदिनो फांसनफोर माबाफोर सभाफोर जाबा आं मोसायो, बिदिनो मोसानायफ्रावबो आं लोगो लाफायो। मानो होनबा आङो गोदो सिख्लानिफ्रायनो बिराद मोसानाय मानायफ्राय इन्टारेस्ट आरो। दिनै दाबो आङो संसार जाबाबो आंनि न'खराव गोबांथार दुखु दाहा जाबाबो, गोबां जेथो जेना दंब्लाबो आं बेफोरखौ गोसोआव थाब्लाबो गैया बायदि साननानै आं इन्टारेस्ट थायो, दुखु गैया बायदि। थिग बेबायदिनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय खृष्टखौ अनग्रा, जिसुखौ अनग्रा, आइ मारिखौ नाजावग्रा साफ्रोमबो दुखु दाहाखौ नेवसिनानै जों इसोरखौ अनदिनो। दिनै जिसु खृष्टआ जोंनि पापफोरनि थाखाय बियो मोनफा मोनफा दुखु सैलांदों, जोंनि पापफोरखौ बियो सुस्रांनो थाखाय गावखौनो क्रुसाव बोलि होदों। बै दुखुफोरखौ नुहुरनानै जोंबो जोंनि जिउआवबो माखासे दुखुफोर सैनांगौ दंब्ला जिसु खृष्टनि अन्नाय दुखुफोरखौ नुहुरनानै जोंबो सैनो जों गासैबो नाजादिनो। फैदो बयबो आवगायबोदो। बेनिखायनो आं दिनै गोलावखौ बुंला, बेसिमखौनो बुंनानै जिसुखौ आइ मारिखौ हामबाय बाख्नायो, आरो दैमालुखौ हामबाय बाख्नायो। जिसुआ बाख्नाय जाथों।